खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। इउपिपिएल दोलोआ फिन सरकाराव फैफिनब्ला जौगानायनि हाबा मावनो एबा रायजो राजाफोरनि जौगानायनि हाबा मावनो थाखाय माखासे गेरेन्टि एबा मेनिफेस्टोफोर लादों। नंगौ, प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ जौगानायनि हाबा मावनो एबा रायजो राजाफोरनि जौगानायनि हाबा मावनो थाखाय गासै मोनबा गेरेन्टि एबा मेनिफेस्टोफोर लादों। बेफोर गेरेन्टि एबा मेनिफेस्टोफोरनि गिबियावनो दं आय बिथांखि। इउपिपिएल दोलोआ फिन सरकाराव फैफिनब्ला आय बिथांखिनि गेजेरजों आइजो माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय माखासे गेरेन्टि एबा मेनिफेस्टोफोर लादों। बिदिब्ला आय बिथांखिनि गेजेरजों आइजो माहारिखौ जौगाहोनायनि गेरेन्टि एबा मेनिफेस्टोफोरखौ नोंथांमोना फारि फारि मिथिना ला। सेथियाव दं आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय अरुणोदय मावबिथांखिनि गेजेरजों आइजो माहारिया 1250 रां मोनगासिनो दं आरो बे बारनिफ्राय अरुणोदयनि रांखौ 250 रां दाजाबदेरबावनो थाखाय थांखि लादों इउपिपिएल दोलोआ। नैथियाव माइनाव सोरां बिथांखिनि सिगां समाव 1 लाखनिबो बांसिन आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 राङारि मदद होदोंमोन आरो बे बारनिफ्राय 2029 मायथाइसिमाव 5 लाखनिबो बांसिन आइजोफोरखौ बे माइनाव सोरां मावबिथांखिनि सिङाव सरजाबनायनि थांखि लादों इउपिपिएल दोलोआ। आरो थामथियाव अनसाय बिथांखिनि मददजों गासै 30,000 आइजोफोरनो 5,000 रां अनसुंथाइ होबोबाय थानो हादोंमोन। नाथाय बे बारनिफ्राय 2029 मायथाइसिमाव आखाइ इसान मिशनाव लोब्बा थानाय 1 लाख सि दाग्रा आइजो आरो 1 लाख आइजो फालांगिफोर अनसाय बिथांखिनि रां अनसुंथाइ होनो थांखि लादों। बेजों लोगोसेनो इउपिपिएल दोलोआ फिन सरकाराव फैफिनब्ला लाखपति आब'नि गेजेरजों गासै 15,000निबो बांसिन आइजोफोरा हेफाजाब मोननो हादोंमोन आरो फैगौ बोसोराव 1 लाखनिबो बांसिन आइजोफोरनो बे मुलाम्फाखौ होनो थांखि लादों। आरो बाथियाव गासै मोन 40 बियाबफोराव आइजोफोरनि हाथाइ आरो गासै मोन 420 भिसिडिसिफोराव आइजो स्किल सेन्टार आरो वार्कशीट गायसननो थांखि लादों इउपिपिएल दोलोआ।